लाइमोनफ्रा बिसायख'थि लानानै आं माने गोनांथार मोनसे गोनां मा होनो आब्रुथि बा गोनां सानो आङो मानो होनोबा एसे लाइमोन हिसाबैसो लाइमोनासो हारिनि सिनायथि लाइमोना जौगायोबासो जोङो मा गावनि हारिखौ सिनायथिना लानो हायो बेनो आरो बेजों लोगोसे जेन'बा बेनो गासिबावबो गुड वे आरो बेड वे थायो जुदि नों गुड वेजों थाङो गुड रिजाल्ट मोनगोन आरो बेड वेजों थाङो नों बेड रिजाल्ट मोनगोन बेनो लाइमोनफोरनि थाखाय आरोबाव बे सरकारा मा खामानि मावनो थांखि लाबावदों जोङो जेनेबा 100 कोटिनि रां होनाय बेफोरनो आरो जेनेबा फरायसाफोरनो थाखाय रां अनसुंथाइ टप 10 स्टुडेन्टफोरनो जेनेबा रां अनसुंथाइ होनाय बेफोरनो गासिबो जों दिनै दा बिसायख'थि गिदिंनायाव जेनेबा दाब जायगायावनो जों गोबां मानसिफोरखौ बिपिएफ दोलोआव सापर्ट होनायखौ जों नुनो मोन्दों एस ए इउथ जोङो दिनै राजखान्थि दोलोआव ओंखारनानै जोङो मोनसे गोख्रों थासारि जेनेबा जों राजखान्थि लोगोजों सुबुं समाजखौ सिबिनो थाखाय दिनै जों ओंखारबोदों आरो माखासे सोलायनाय स्ट्रं बेफोरबायदिनि थाखाय जों बेफोर सापर्ट होनो थाखाय जों बिपिएफ दोलोआव दिनै फैदों आरो जों दिनै दाब जायगायाव गिदिंना नुनो मोन्दों कि गोबां इउथ्सफ्रानो आरो जोंजों लोगोसे जयेन जाबोगासिनो आरो लोगोआव लाफानानै दङ थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया मोनबा गेरेन्टिनि बाथ्रा बुंनानै फोसावबोबाय थादोंमोन दा बेखौहाय मावफुंनायाव बेसेबां जाफुंसारदों होननानै सानो आरो माबायदि हेफाजाब मोनदों बेनि बेलायाव जोंथ' दा नुनो मोन्दों दि 100%आव जोंना 95%आनो जाफुंनाय बायदि नुदों जोंना हाफ फाट्टा राननाय 100 कोटि इउथ्सफोरनो होनाय बेखार लाइमोनफोरनो बेफोरबायदि बेखार लाइमोनफोरनि थाखाय जोङो मा होनो गावनि थांना थानायनि थाखाय माबा मोनसे फिसाबाबो राहा खालामना लानो हायो बेनि थाखाय जोङो बेफोरबायदि रांखौ होनाय जादों जाहाथे जोंनि बिटिसिआव बेखार जेंनाया जोबस्राङो आरो इउथ्सआ जेब्लाबो स्ट्रं मोनसे इन्डिपेन्डेन्ट गावनि आथिंखौ गसंना लानो थाखाय खालामनो हायो बेफोरनोसै एस ए इउथ नोंथांमोना अभारअल गिदिंनानै माबायदि नुदों एस ए इउथ जोङो गासिबो दाब जायगायाव गिदिंनानै जोङो बेखौनो नुनो मोन्दों दि बुहुत मानसिफ्रानो बिराद सापर्ट बिपिएफजों